Good evening, everyone. Welcome back again. बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायनानै लाबाय। लोगोफोर लाइभआव दसे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय फिन खेबसे आङो फैफिनबावलायबाय। हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो। कमेन्ट्स नायनोसै। हेल' हाय साउन्ड क्वालिटिया बोरै जाखो? कमेन्ट्स खालाम लोगोफोर। हाय हेल' दिनै फिन खेबसे लाइभआवहाय फैफिनबावलायबाय नैबे मोनाबिलि समावहाय। लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन मोजां गाज्रि फिन खेबसे सावरायनो थाखाय लाइभआव आङो फैफिननाय जादों। कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। हाय हेल' दसे सम कानेक्ट खालामदो लाइभआवहाय। हाय हेल' गुड इभिनिं एभरिवान। फिन खेबसे लाइभआव फैदो। लाइभआव दसे मोजां गाज्रि सावरायनोसै। माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर। लाइभआव दसे फैदोलाय। गोजोन मोनाबिलि समावहाय दसे दिनै लाइभआव नुजाफैलायबाय। जायफोरा गोसो कानेक्ट खालामनो हागोन लाइभआवहाय। हाय हेल' लाइभआव फैनो हागोन लोगोफोर। नटिफिकेसन सहैदोंना सहैयाखै लाइभआव फैदो लोगोफोर दसे जायफोरा इन्टारेस्ट मोनो। हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। हेल' लोगोफोर माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामहरदो। कमेन्ट्स एसे लाइभआव दसे कानेक्ट खालामफैदोलाय लोगोफोर। दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैलायबाय। जायफोरा मोजां मोनो कानेक्ट खालामनो हागोन। हेल' लोगोफोर दसे लाइभआव फैदोलाय। कमेन्ट्स लाइभआव फिन खेबसे आङो नैबे मोनाबिलि समाव फैनाय जालायबाय। जायफोरा मोजां मोनो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन। कमेन्ट्स खालामहर। सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामनो हागोन। हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' मोजां गाज्रि दसे लाइभआव फिन खेबसे फैफिनबावलायबाय। एसे कमेन्ट्स खालाम। हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो हागोन। हेल' बरायबाय बयखौबो चेनेलाव फिन खेबसे। कमेन्ट्स खालामहर एसे। निउ साबस्क्राइबार थेंक इउ। बेबायदिनो दसे लाइभआव फैब्लानो जाबाय। हाय हेल' बयखौबो फिन खेबसे चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय।
हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर रिप्लाइ खालामनो आं सेस्था खालामगोन एसे थ' सोरबाफोर नोंथांमोनाहाय नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो दे अके जागोन सापर्ट खालामज्लायनांगोन नङाबाथ' जानाय नङाना थ' सिन्था खालामनाङा थ' जोङो गावजों गाव बेबायदिनो थुलुंगाज्लायनांगोन ना नङाबा बबेयाव जानो थ' कमेन्ट्स खालामनो हागोन आं तामुलपुरनि हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर चेनेल दङब्ला शेयार खालामना हरोब्लानो जाबाय आङो जिखिनि हायोना थ' शेयार खालामगोन हेल' लाइभआव दसे फैदो लोगोफोर नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आङो फिन खेबसे लाइभआव फैफिनबावलायबाय साउन्ड क्वालिटि बोरै थांखो आङो बर्थमान दा जेबो मिथिथ'ला आरोना थ' लाइभआव फैनो हागोन जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरोना थ' कमेन्ट्स खालामहर हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन जायफोरा गोसो कानेक्ट खालामनो हागोन थ' हेल' लोगोफोर कानेक्ट खालामदो एसे लाइभआवहाय नेटनि एसे प्रब्लेम मबाइला हाय हेल' डिसकानेक्ट जाबाय थादों आंना नेटवर्कनि प्रब्लेम जाबाय थादोंलै अखा हादों नामा नेटआथ' बिदिनोसै जेरावबो प्रब्लेम जेरावबो बिदिनोसै जोंनियावबो एसे प्रब्लेम होबाय थायो जिअ'आ बांद्राय मोना आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामदो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' कमेन्ट्स खालाम चेनेल दंबा शेयार खालामहरबानो जाबाय थांनो हाथ'वाखै एसे थांनो सानदोंमोन दिनैहाय नाथाय जायासैनो माथो थ' गाबोन मा जायो ट्राइ खालामगोन हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर फुजायावहाय बेरायनाय जायासै थांनो सानदोंमोन नाथाय समानो मिलायाखै आरोना थ' गाबोनहाय ट्राइ खालामगोन हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम गाबोनबो दंबावो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामगोन एसे चेनेलफोर दंब्ला शेयार खालामनानै हर साबस्क्राइब खालामगोन लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन आरोना हानायखिनिखौ आङो शेयार खालामगोन थ' बेबायदिनो लोगोफोर दङ आङो शेयार खालामनानै होगोन आरोना थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन हानायखिनिखौहाय हाय हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे कमेन्ट्स आङो हानायखिनिखौ रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन हाय हेल' ओरैबायदि नेटनि मोनसे प्रब्लेम जाबाय थादों आं मबाइलावहाय डिसकानेक्ट जाबाय थायो हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर मोजां गाज्रि एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हेल' कमेन्ट्स खालामहर एसे कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो मायाव बेरायखो फुजायावहाय ना थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर हाय हेल' मोजां गाज्रि एसे खबरफोरखौ हरदो
बर्थमान जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै दे टाइम जायाखै दासो 7:09 जादों 7:09 टाइम जाथ'वाखै आरोना गोजां बोथोर फैबाय आरो हरा जोबोद गोलाव थ' बेखायनो दसे उनाव जागोन आरोना गोजां बोथोर फैलायबाय साननैसोनि उनावथ' मार गोजांसिगोनसो थानो हानाय नंला हेल' कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' चेनेलफोर दंबा शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय हाय हेल' दसेब्लाबो नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन थ' मोनसेब्लाबो एसेब्लाबो सापर्ट होनानै गालांदो आरोना थ' चेनेलफोर दङब्ला शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम आंना रिसार्चआनो जोबलायबाय बायदि मोनदों आं बे मबाइलावहाय एसे प्रब्लेम्स होगासिनो कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर बेसेबां जिरायनानै थानोना हेल' एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामनो बाबाय नामा एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर एसे कमेन्ट्स जायफोरा मोजां मोनो कानेक्ट खालामनो हागोन लाइभआवहाय आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना लोगोफोर आङो नैबे मोनाबिलि समावहाय दसे सम बेबायदिनो लाइभआवहाय फिन खेबसे फैफिनलायबाय थ' कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर आङो हानायखिनिखौहाय रिप्लाइ खालामगोन आरोना थ' कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआवहाय फैनो नाजागोन हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम एसे सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोना मोनसेबाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना जायफोरा गोसो लाइभआव फैनो हागोन हेल' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हेल' एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइभआवहाय आङो दसे जनानै दङ थ' कमेन्ट्स खालामनो हागोन रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन दसे लाइभआव फैदो हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स थ' बेसेबां गोबाव जिरायबाय थाबावनो ना बेबायदि कानेक्टबो गैया थ' बेनि थाखायनो बारा गोबाव थाबाय थालिया नामा बानाय मोनोना बरिं जायो आरो हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरोना फिसा कमेन्ट्सब्लाबो कमेन्ट्स खालाम आङो सेस्था खालामगोन रिप्लाइ खालामनोहाय जायफोरा मोजां मोनो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन मोजां गाज्रि एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेल' हाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर एसे सोरबाफोर नोंथांमोनाहाय भिडिअखौ नुसनदोंब्ला नायसनदोंब्ला थ' कमेन्ट्स खालामनो हागोन हेल'
तो कमेन्ट्स बेबायदि जेबो गैयाबा आरो माथो सावरायबावनो ना कमेन्ट्सफोर थायोब्लासो सावरायनो हायो आरो जेबो बेबायदि दा कानेक्टबो गैया बेसेबां आरो जिरायबाय थानो ना हेलौ लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोना मोनसेब्लाबो फिसा कमेन्ट्स होनानै गालाङोब्लानो जाबाय लाइभआव फैदो दसे बयखौबो फिन खेबसे दिनैनि लाइभआवहाय बरायनानै लानाय जाबाय तो नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन आरो कमेन्ट्स खालाम हेलौ कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामगोन तो नोंथांमोना जि गोसो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो ना हेलौ कमेन्ट्स खालामहरदो एसे तो माबोरै दङ मोजां गाज्रि आरो दुर्गा फुजायाथ' सोलिगासिनो ना गोबां जायगायाव बेरायगासिनो आरो बेबायदिनो रिल्सफोरबो नुनो मोनगासिनो गोबांथार जेरावबो माने मिना बाजारानो मिना बाजार एबारावहाय ना तो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आङो एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हेलौ एसे कमेन्ट्स खालामहरब्लानो जाबाय जायफोरा गोसो लाइभआव फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा आरो ना तो आङो दसे सम जिरायगोन दिनैहाय लाइभआव आरो बेगोन आरो ना तो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरो ना तो मोजां गाज्रि फंनैसो सावरायनो होननानै आङो दिनै फिन खेबसे लाइभआवहाय फैफिनबावनाय जादों लोगोफोर हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो नोंथांमोना भिडिअखौहाय नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेलौ माबोरै दं नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामहरदो तो बबेनिफ्राय नुसनखो भिडिअखौहाय एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय तो एसे आंबो मिथिनो मोनगोन होमबा ना तो कमेन्ट्स खालामहर बहानिफ्राय नुसनखो भिडिअखौहाय मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरो ना तो लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन लाइभआवहाय जायफोरा गोसो नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफोरा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरो ना तो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरनो हागोन कमेन्ट्स हेलौ कमेन्ट्स खालामदो रिप्लाइ खालामनोसै एसे तो हारसिं आरो बेसेबां जिरायनानै थाबावनो ना एसे कमेन्ट्स खालामहरोबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो भिडिअसफोर नुसनदोंब्ला आंनि नैबे लाइभखौहाय तो बेबायदिनो कमेन्ट्स खालामहरनो हागोन आरो ना हेलौ हाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर हाय हेलौ माबोरै दं नोंथांमोनाहाय सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय नोंथांमोना मोनसेब्लाबो ना कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरो तो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन मोजां गाज्रि सावरायनो थाखाय फिन खेबसे आङो दिनैहाय लाइभआव फैफिननाय जादों नैबे मोनाबिलि समावहाय तो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो
हेलौ गोसो गैयैफोरा स्किप खालामनानै ओंखारलांब्लानो जाबाय। हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स आं कमेन्ट्सखौ एसे पिकआप खालामगोन थ' कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय। हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स थ' लाइभआवहाय दसे नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन जायफोराहाय गोसो ना लाइभआव दसे फैदो लोगोफोर हेलौ लाइभआव फैदो दसे लाइभआव कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ जायफोरा गोसो कमेन्ट्स खालामनो हागोन। हेलौ लोगोफोर कमेन्ट्स लाइभआव फैदो दसे कमेन्ट्स गैयाबा माने जिरायबाय थानो इन्टारेस्ट जाया आरोना थ' एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर आङो एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। दुर्गा फुजानि मायाव टारगेट लाखो आरो बेरायखो ना थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो। हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स थ' बबेसिम सहैखो ना भिडिअ'आवहाय एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। हेलौ हाय माबोरै दं नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइभआव बेबायदि कानेक्ट गैया दै लोगोफोर थ' आङो दिनैहाय बेबायदिनो दसे लाइभआव फैनाय जाबाय थ' सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालाम। हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स थ' कमेन्ट्स थायोब्ला एसे नायनो हायो आरोना कमेन्ट्सफोरखौहाय दा आङो जेबो मिथिला साउन्ड कुवालिटि बोरै जाखो आरो माबायदि थांखो थ' लाइभखौबो आङो दा जेबो बुंनो हाला आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोनाहाय मोजां मोनोब्ला लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन जर जबस्थि जेबो गैया जायफोरा गोसो थ' लाइभआवहाय फैनो हायो आरोना थ' गोसो गैयाब्ला स्किप खालामनानै डाइरेक्ट ओंखारलाङोब्लाबो जागोन आरोना थ' आङो बेबायदिनो सम मोनोब्लाथाय आङो लाइभआवहाय फैगोन लोगोफोर। हेलौ हाय कमेन्ट्स खालामहर लोगोफोर बेबायदि कानेक्टबो गैला माथो कमेन्ट्स खालामहर मोजां गाज्रि मा खबर एसे कमेन्ट्स खालामहरदो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। थ' लाइभआव दिनै फिन खेबसे फैफिनबावनाय जालायबाय जायफोरा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आङो
हानायखिनिखौहाय रिप्लाइ खालामनांगोन आरोना। हेलौ लोगोफोर लाइभआव कानेक्ट खालाम दसे लाइभआव कमेन्ट्स खालामनो हागोन। हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर बेसेबां गोबाव जिरायबावनो आरो 25 मिनिट्स थांबाय। थ' लाइभखौहाय आङो फोजोबनो सानबाय लोगोफोर बेबायदि ना थ' कानेक्टबो गैया आरो बेसेबांथो जिरायनानै थाबावनो ना लाइभखौ बेखिनियावनो दिनैहाय फोजोबथ'नोसै नामा बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैयाना थ' कमेन्ट्सफोर थायोब्ला नायनो हायो नाथाय बेहाय जेबो दा बर्थमान बेबायदि कमेन्ट्सफोर गैया आरोना थ' आंबो बेबायदि लाइभआव फैबाय थानाय जाखाया आङो सम मोनोब्ला माब्लाबा बेबायदिनो आङो लाइभआवहाय फैनाय जायो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना गोसोब्ला लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो जायफोरा गोसो गैयाना थ' लाइभखौहाय बेबायदिनो स्किप खालामनानैहाय ओंखारलांनो हागोन। हाय हेलौ माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय दुर्गा फुजायाव मायाव ना इन्जय खालामखो गोबांथार रिल्सफोर नुनो मोनगासिनो एबारावहाय बेबायदिनो मिना बाजारा गोगोम फैखादों आरोना जेरावबो सोलिगासिनो दङ थ' बोथोरा एसे गाज्रि खालामनानै होदोंमोन दा बर्थमान मोजाङैनो दंथ'योना बोथोराहाय थ' एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामहर आङो रिप्लाइ खालामगोन थ' कमेन्ट्सखौ पिकआप खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' लाइभआव दसे फै एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स आङो पिकआप खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' आरो बेसेबांथो सावरायबावनो ना थ' गोबांथार सावरायबाय बिदिनोसै लाइभआहाय आरो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै थ' बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैयाना थ' दिनै बेसेखिनियावनो फोजोबथ'नोसै नामा लोगोफोर जायफोरा गोसो लाइभआवहाय फैनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना थ' हेलौ लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोना मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स थ' बेबायदि कानेक्सन गैया लाइभआवहाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना जायफोराहाय गोसो आरोना कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स थ' एनि कुइसन कमेन्ट्स खालामनो हागोन आरोना हेलौ हाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो थ' जायफोरा गोसो नोंथांमोना लाइभआवहाय बेबायदिनो कानेक्ट खालामनो हागोन 30 मिनिट्स थांनोसै लोगोफोर आरो बेसेबां जिरायनानै थाबावनो ना 30 मिनिट्स जायोब्लानो एन्ड खालामनोसै नामा थ' कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना आङो दिनै फिन खेबसे नैबे मोनाबिलि समावहाय बेबायदिनो लाइभआव फैफिननाय जालायबाय थ' मोजां गाज्रि सावरायनो स' लोगोफोर नोंथांमोना नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय मोनसेब्लाबो फिसाब्लाबो आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन आङो एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो नायनोबा बांसिनबाबो आरोना थ' नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय ना दिनै आङो फिन खेबसे समायाब्लाबो फैफिनलायबाय लाइभआवहाय
समायनायाथ' आरो समायखाया थ' थेवबो जाब्लाबो जायाब्लाबो दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैफिनबावबाय आरो लोगोफोर। थ' जायफोरा गोसो लाइभआव फैनो हागोन बिदिनोसै। थ' नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनानै हरोब्लानो जाबाय, आङो रिप्लाइ खालामगोन आरोना। हाय हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स खालामनो हागोन। गेजेर गेजेर सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआवहाय फैनो सेस्था खालामगोन आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामनो हागोन। थ' कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स। थ' गोबां सम जिरायबाय, बेबायदि जेबो ना कमेन्ट्स गैया। माथो नायबावनो आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय आरोना। आङो रिप्लाइ खालामगोन लोगोफोर, रिप्लाइ। कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। कमेन्ट्स खालामहरदो एसे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय। आङो फिन खेबसे दिनै बेबायदिनो लाइभआव फैफिनबावनाय जादों लोगोफोर। थ' जायफोरा गोसो लाइभआवहाय फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांब्लानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। हाय हेल' लाइभआव दसे कानेक्ट खालामदो, बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो ना। जायफोरा नुसनदों लोगोफोर, नोंथांमोना मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हायो आरो। हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। हाय हेल' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, कमेन्ट्स। थ' जायफोरा गोसो लाइभआवहाय फैनो हागोन लोगोफोर, लाइभआव दसे कानेक्ट खालामदो। हारसिङै आरो बेसेबां गोबाव जिरायनानै थानो ना। थ' एसे कमेन्ट्स खालामोब्ला आंबो रिप्लाइ खालामनो हागौमोन आरोना। हेल' कानेक्ट खालाम लोगोफोर, लाइभआव कानेक्ट। लाइभआव फैदो दसे मोजां गाज्रि बेबायदिनो। लोगोफोर, नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। थ' जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। जायफोरा गोसो लाइभआवहाय फैनो हागोन। गोबांथार सावरायबाय दिनैहाय बिदिनो मोजां गाज्रि ना। थ' दुर्गा फुजानि बोथोर, गोबां जायगायाव बेरायबाय जानांगौ। थ' एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। थ' कमेन्ट्स खालाम। फिन खेबसे आङो दिनैहाय लाइभआव फैफिनबावनाय जादों। थ' नोंथांमोना रिप्लाइ खालामनो हागोन। कमेन्ट खालामहर, आङो रिप्लाइ खालामहरगोन आरोना। थ' जायफ्रा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन लोगोफोर। हेल' लाइभआवहाय फैदो दसे। आंनियाव माने मबाइला ओरैबायदि प्रब्लेम जानानै दं, नेट गैया। थ' एसे समस्यायानो जाबाय, रिसार्जआ माने जोब्बायसो बायदि मोनदों आरो आंना। थ' एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, कमेन्ट्स।
हाय हेल' एसे कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहर सोरबाफोर नोंथांमोना नुसनदोंब्ला भिडिअखौ मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन लोगोफोर थ' कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामगोन आरोना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो नैबे मोनाबिलि समावहाय आङो फिन खेबसे लाइभआवहाय दिनै आरो नुजाफैफिनबावलायबाय थ' समायाब्लाबो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना सोरबाफोर नोंथांमोनाहाय बेबायदिनो भिडिअखौ नुसनदोंब्ला निस्सय कमेन्ट खालामनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोसो गैयैफोरा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय लोगोफोर गोसो गैयाब्ला डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन थ' हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स जायफोरा गोसो कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' बारा गोबाव खालामबाय थानो सानासै दिनैहाय एसे थाबैनो फोजोबनोसै आरोना लाइभखौहाय आंनियाव माने बेबायदि कानेक्सन जाखाया आरो कानेक्सन गैया आरोना थ' बेखायनो बेसेबांथो आरो गोबाव जिरायबाय थाबावनो थ' लोगोफोर कानेक्ट खालामनो हागोन जायफोरा गोसो लाइभआवहाय थ' आङो हानायखिनिखौ कमेन्ट्स खालामनो सेस्था खालामगोन आरोना हेल' लोगोफोर आंना नै मबाइलाबो जोबनोसै बेटारिबो माने डाउन जालांगासिनो आरो मबाइला माने एसे प्रब्लेम मथा मथि 5 बोसोरसो जाबाय बे मबाइलाहाय थ' आं सालायगासिनो दङ 5 बोसोर मबाइल गंसे सालायनांगौआ मामुलि आङो दाबोसिमबो बे मबाइलखौनो सालायबाय थायो आरो बेजोंनो गोबांथार भिडिअस बायदिसिना बानायबाय दा बेटारिनि एसे प्रब्लेम जादों आरो सोलायनो गोनां जाबाय बेटारिखौहाय दा एसे थाब माने बेटारिया थांबाय थायो आरो थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा मोजां मोनो एसे लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरोना हेल' लोगोफोर लाइभआवहाय दसे कानेक्ट खालामदो थ' बिदिब्ला आङो दिनैहाय बेसेखिनि समखौनो दसे थाबाय बांद्राय गोबाव जिरायबाय थानो सानासै जेबो कमेन्ट्सबो गैयाना आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लाइभखौहाय दिनै बेसेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना थ' आङो सम मोनोब्ला बेबायदिनो गेजेर लाइभआव फैबाय थानो नाजागोन 40 मिनिट्स थांनोसै 40 मिनिट्स थाङोब्लानो आङो एन्ड खालामनोसै आरोना हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन थ' कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर थ' कमेन्ट्स खालाम 40 मिनिट्स थांनोसै लोगोफोर गोबां सम जिरायबाय बानाय मोनोना बेसेबां आरो लाइभआवहाय बेबायदि जिरायबाय थाबावनो लाइभ भिडिअ खालामनो आरो बानाय मोनोना एसे थ' जायफोरा नुसनबाय साबायखर थाबाय बयनिसिमबो थ' आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला 40 मिनिट्स बारबावबायसो नै थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनानै गालांब्लानो जाबाय सोरबाफोर नोंथांमोना नुसनबायदोंबा आरोना मोनसेब्लाबो फिसा कमेन्ट्स होनानै गालांनो हायो
जेन गोसोआव थुलुंगानाय मोननो हायो आरोना। लोगोफोर कमेन्ट्स खालामलांनो हागोन, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। कमेन्ट्स, हाय हेल', गोबां सम जिरायबाय, कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो। मोनसेब्लाबो फिसा कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय आरोना। लोगोफोर 41 मिनिट्स थांबाय, गोबां सम जिरायबाय आरो बेबायदिनो हारसिंनो आङो गोबां सम सावरायबाय आरोना। बिदिनोसै, दसे सम जिरायबाय दिनैहाय लाइभआवहाय। कमेन्ट्स खालामनो हागोन जायफ्रा गोसो, आङो रिप्लाइ खालामगोन हानायखिनिखौनो। कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर भिडिअखौ नुसनदोंब्ला निस्सय फिसाब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हायो। हाय हेल' लोगोफोर, नोंथांमोना नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामहरदो। कमेन्ट्स। आङो बेबायदिनो सम मोनोब्लाथाय गेजेर गेजेर लाइभआवहाय फैनो सेस्था खालामगोन। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स। हेल', जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। बेकार ओरैनो समखौ नस्थ' खालामनानै जेबो लाब गैया। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। कमेन्ट्स जायफोरा इन्टारेस्ट थानाय ना लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन। हेल', एसे कमेन्ट्स खालामहर। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। दिनै माथो बेबायदि कमेन्ट्स गैया। मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरो लोगोफोर ना। कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हाय हेल', एसे कमेन्ट्स खालामदो। गोबां सम जिरायबाय, बेबायदि कमेन्ट्स नुनो मोनाखै आरो बेबायदि कानेक्सनबो गैयाना। बेसेबां गोबाव जिरायबावनो आरो। हाय हेल', जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन लोगोफोर। हेल', कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, कमेन्ट्स। दिनै फिन खेबसे आङो लाइभआवहाय आरो फैफिनबावनाय जालायबाय। नोंथांमोना गोसोब्ला कमेन्ट्स खालामनो हायो आरोना। आङो हानायखिनिखौहाय रिप्लाइ खालामगोन। जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआवहाय बेबायदि दसे समब्लाबो ना कानेक्ट खालामनो हायो। हेल' लोगोफोर, गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। कमेन्ट्स खालामहर, कमेन्ट्स। मोनसेब्लाबो फिसाब्लाबो ना कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन जायफोरा गोसो। गोसो गैयैफोरा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन लोगोफोर। कमेन्ट्स खालामहर, कमेन्ट्स। हाय हेल', जायफोरा इन्टारेस्ट थानाय नोंथांमोना लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो बेबायदिनो कमेन्ट्सफोर खालामनो हागोन आरोना। गोबां सम जिरायबाय लोगोफोर, 45 मिनिट्स बेबायदि सम जिरायबाय। एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर भिडिअसखौहाय बेबायदि नुसनदोंब्ला आरोना।
कमेन्ट्स खालामनो हागोन। थ' आङो नाजागोन हानायखिनिखौहाय बेबायदिनो रिप्लाइ खालामनो आरोना। हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफोरा नुसनबाय थ' मोनसेबाबो कमेन्ट्स खालामनानै गालां ओरैनो ओंखारलांनो नाङा आरोना। थ' कमेन्ट्स खालामलां लोगोफोर फिसाबाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना। कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' लाइभआ बोरै जाखो दिनैहाय जेबो मिथिला साउन्ड क्वालिटि थ' बोरै थांखो जेबो मिथिनो हाला आरोना। थ' कमेन्ट्स खालामहर हाय हेल' लोगोफोर आङो दसे सम थाबावनोसै आरो लाइभखौहाय दोननोसै आरोना। थ' बरिं जायो बेसेबां आरो सावरायबावनो बेबायदि कमेन्ट्सफोर गैया थेवबो आङो गोबां सम जिरायबाय लाइभआवहाय हारसिङैनो बेबायदि रायलायगासिनो आरोना। थ' बेबायदि कानेक्सनफोर गैया आरो बिदिनोसै। थ' लोगोफोर सोरबाफोर नोंथांमोना नुसनदोंब्ला फिसाब्लाबो मोनसेब्लाबो ना थ' कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय। आङो उनावहाय नुसनोब्लाबो थ' आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। हेल' लोगोफोर दसे कानेक्ट खालामदो दसे कानेक्ट आङो उनावहायब्लाबो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ सोरबाफोर नुसनोब्लाना थ' मोनसेबाबो कमेन्ट्स खालामहर लोगोफोर। थ' बेबायदिनो आङो नेक्स्ट भिडिअआवहाय रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। दा कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स ओरैनो ओंखारलांनो नाङा आरोना। थ' मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन लोगोफोर। हाय हेल' कमेन्ट्स थ' दिनै एसे नेटनि प्रब्लेमसो जामारदों ना माथो जादों आं मिथिला एसे मबाइलावहाय प्रब्लेम नुजागासिनो। हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो थ' जायफोरा गोसो लाइभआवहाय बेबायदिनो कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांब्लानो जाबाय। बेबायदि दिनैहाय कमेन्ट्सफोरबो गैया थ' माखौ फरायबावनो आरोना। थ' कमेन्ट्स थायोबा दसे सम जिरायनो हागौमोन। दा बेबायदि जेबो कमेन्ट्सबो गैया आरो माथो जिरायबाय थाबावनो ना। थ' जायफोरा नुसनबाय थ' नोंथांमोना मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स खालामनानै ओंखारलांनोब्लानो जाबाय आरो। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहर एसे हाय हेल' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। कमेन्ट्स हाय हेल' एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामहर। हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय एसे कमेन्ट्स खालामनो हागोन आरोना लाइभआवहाय। थ' आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरो बिदिनो सेस्था खालामगोन। कमेन्ट्स खालामहर लोगोफोर थ' कमेन्ट्स खालामनो हागोन। हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो। गोबां सम जिरायबाय दिनैहाय लाइभआव। हेल' कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर। थ' रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन लोगोफोर। 50 मिनिट थांबाय आरोना। थ' गोबां सम जिरायबाय दिनैहाय 50 मिनिटनिबो सायाव थांबावबाय। थ' मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स खालामनानै ओंखारलांब्लानो जाबाय। बेसेबां गोबाव जिरायबावनो लोगोफोर। थ' मोजां गाज्रि सावरायनो होननानै दिनै फिन खेबसे आंनि नैबे लाइभ भिडिअआवहाय आङो
फिन खेबसे दिनैहाय बेबायदिनो फैफिननाय जादों। तो जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो बेबायदिनो कमेन्ट्सफोर खालामनो हागोन आरोना। तो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। गोसो गैयैफोरा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। आङो दसे सम जिरायबावनोसै आरो बेनि उनावहाय आंनि दिनैनि लाइभ भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामगोन। तो कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, ओरैनो ओंखारलांनो नाङा आरोना। तो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम। जायफोरा गोसो नोंथांमोनाहाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन। दिनै आङो फिन खेबसे मोजां गाज्रि लोगोफोर बेबायदिनो लाइभआवहाय फैफिनलायबाय। तो आङो सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआवहाय फैनाय जागोन लोगोफोर। तो बेबायदिनो सम सम लाइभ भिडिअबो फैनाय जागोन आरोना। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स हाय हेलो कमेन्ट्स मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांदो। हेलो लोगोफोर, कमेन्ट्स तो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, कमेन्ट्स हाय हेलो। आङो आरो बारा गोबाव थालिया, 8 मिनिट्स आङो थाबावगोन। 8 मिनिट्स थानानै आं दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो एन्ड खालामगोन आरोना। तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय। हाय हेलो लोगोफोर, आङो आरो दसे सम जिरायबावगोन। उन्दुनोबो ओंखारनाय बायदि मोनबाय। तो बारा गोबाव जिरायला आरोना। 8था जानोसै, 7:52 बेबायदि जाबाय। तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय लोगोफोर। जायफोराहाय दिनैनि लाइभखौहाय नुसनदों तो कमेन्ट्स खालामनो हागोन। तो आङो हानायखिनिखौहाय बेबायदिनो रिप्ले खालामलांनो सेस्था खालामगोन लोगोफोर। हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स। हरबो जाबायना, गोजां बोथोर फैबाय आरो दा 8टा 9टा जायोब्ला माने हरानो जाबाय आरो। हरा एसे गोलाव जाबाय। तो हेलो लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहर। कमेन्ट्स जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन। तो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। आङो आरो दसे सम जिरायबावगोन लाइभआवहाय। तो दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो फोजोबगोन आरोना। तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय लोगोफोर। कमेन्ट्स आङो रिप्ले खालामगोन हानायखिनिखौहाय। हाय हेलो। दिनै फिन खेबसे आङो मोजां गाज्रि सावरायनो होननानै लाइभआव फिन खेबसे आरो फैफिनबावनाय जादों, नाथाय बेबायदि कानेक्सन गैयाना। तो लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो। जायफोरा गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन लोगोफोर। कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हाय हेलो कमेन्ट्स खालामहर, कमेन्ट्स खालामहर। हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स। हेलो लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। जायफोरा इन्टारेस्ट मोनोना। तो दसे सम होनानैब्लाबो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन, एसे कमेन्ट्स खालामनो हागोन। तो लोगोफोर कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय।
हाय हेलो लाइभआव फैदो लोगोफोर दसे लाइभआव कमेन्ट्स खालाम तो बिदिब्ला दोनथ'नोसै नामा एसे उन्दुनोबो ओंखारनाय मोनबाय 8टा जानोसै माने आं एसे थाब उन्दुयो आरोना एसे थाब उन्दुनाय जायो आरो मर्निंआवनो सिखारनांगौ तो बेबायदिनो खामानि दङ एसे थाब उन्दुनांसिगोन उन्दुनो ओंखारहां मोनगासिनो हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर आङो उनावहाय नुसनोब्ला तो बेबायदिनो रिप्लाय खालामनो नाजागोन आरोना तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय माबोरै दं नोंथांमोनाहाय आरो दुर्गा फुजायाव मायाव बेरायखोना एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हाय तो नोंथांमोनाहाय जायफोरा नुसनबाय गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर थाबाय आङो बेबायदिनो सम आङो लाइभ भिडिअआवहाय फैगोन लोगोफोर तो सापर्ट खालामनो हागोन आङो बेबायदिनो सम लाइभआवहाय फैगोन आरो गोसो थानायफोरा कानेक्ट जायोब्लानो जाबाय आरो गोसो गैयैफ्रा लाइभआव फैयाब्लाबो जेबो नङा तो लोगोफोर 57 थांबायानो नै 7:57 जाबाय तो दिनैनि लाइभखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय 2 मिनिट आरो थांबावोबानो आङो दोननोसै आरोना तो बेसेबांथो आरो गोबाव जिरायबाय थाबावनो गोबांथार सावरायबाय तो बांद्राय गोलाव जिरायबाय थानो सानासै बेबायदि कानेक्टबो गैया आरो कमेन्ट्सबो गैयाना तो जेन हक लोगोफोर आङो दिनैहाय बेसेखिनि लाइभ खालामनाय जाबाय बिदिब्ला आङो दिनैनि लाइभ भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर तो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै आरोना हरबो जाबाय 8टायानो जाबाय गोजां बोथोरावहाय आरो दा टाइमा एसे जाबानो माने हर जायोना हराबो बेबायदिनो गोलाव जाबाय तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्सबो खालामाखै आरो बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैयाना तो माथो खालामबावनो आरो बिदिनोसै लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय सोरबाफोर भिडिअखौ नुसनदोंब्ला आङो रिप्लाय खालामगोन आरो बेबायदिनो आं सम लाइभआवहाय फैनो सेस्था खालामगोन आरोना तो दिनै दसे जाब्लाबो जायाब्लाबो आङो लाइभआव फैनाय जालायबाय तो जायफोरा नुसनबाय जोबोद गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर थाबाय लाइभआव दसे समब्लाबो बेसेन गोसा सम होनानैनो तो दसेब्लाबो दिनैहाय बेबायदिनो समखौ होबाय तो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर थाबाय आङो दिनैहाय बेखिनियावनो आंनि लाइभखौ आङो लाइभ भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन